खुलुमबाय दिनैनि साप्ताहखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साप्ताहआनो जाहैबाय बिहाराव सारअन्थाइ गावजानानै गासै सा 83 सुबुंनि जिउ खहा। मैया बृहस्पतिबार खालि बिहारनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव 24 घन्टानि गेजेराव सारअन्थाइ गावजानानै गासै सा 83 सुबुंनि जिउ गोमायो आरो गासै सा 30 सुबुङा जोखोम जायो। ओरैहाय खगारिया जिल्लायाव गासै 15थानिबो बांसिन मोसौआ थैयो। रिपर्टनि बादिब्ला गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां धोन सम्पति खहा जादों। बे जाथायनि उनाव हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ टुइट खालामनानै दुखु फोरमायो। मख'नो गोनांदि बिहारनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमारआ बे जाथायनि उनाव थैनाय सुबुंनि न'खरनो 4 लाख राङै मदद होनो फोसावो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ मोजाङै फाहामथाय होनो थाखायबो फोसावो। लोगोसे रायजो राजाफोरखौ माखासे नेमखान्थिफोरखौ मानिना सोलिनो खावलायो। 2 नम्बराव दङ इमरान खानआ ओसामा बिन लादेनखौ नेशनेल एसेम्बलियाव मुंख्लं बुंदों। पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि इमरान खानआ मोनसे बिबुंथि होनायनि जाहोनाव समाजारि बिजोङाव गोबां सोंखारि जागासिनो। मैया बृहस्पतिबार खालि मोनसे भिडिअ क्लिपआ भाइराल जादों, जेराव इमरान खानआ 9/11नि मास्टारमाइन्ड उदखारि ओसामा बिन लादेनखौ मुंख्लं बुङो। भिडिअ क्लिपआव खोनानाय बादिब्ला बिथां इमरानआ ओसामाखौ बुथारनायनि थाखाय इउएसएखौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो बुङो दि इउएसएआ ओसामाखौ मुंख्लं खालामो। बिथाङा बुंबावो दि जों इउएसएखौ उदखारिजों जुजिनायाव गोबां मदद खालामदों, नाथाय बिसोर जोंनि हादराव जोंखौ मिथिहोआलासे फैनानै ओसामाखौ बुथारनानै गालाङो। खौरांगिरि नाइला इलायातआ बे भिडिअ क्लिपखौ गावनि टुइटार एकाउन्टआव शेयार खालामदों आरो हमदांना लानाय जादों दि बे भिडिअ'आ पाकिस्तान नेशनेल एसेम्बलिनि। भिडिअ'आ भाइराल जानाय लोगो लोगोनो इमरान खानआ गोबां सोंखारि जागासिनो। 3 नम्बराव दङ मन्थ्रि पीयूष हाजरिकाया बुंदों गुवाहाटीआव आबुं लकडाउन जानो हागौ। गिख्रंथाव बेराम कभिड-19आ दासिम जोबथानाय मुंखौ लायाखै। आसामावबो कर'नानि फोरमान मोननाया सानफा एफा बारानिफ्राय बारासिन बारिगासिनो। गुवाहाटी नोगोरा आबुं थाला बन्द जानो हागौ होनना मन्थ्रि पीयूष हाजरिकाया इसारा होयो। मन्थ्रि पीयूषआ निउज लाइभ खौरां बिजोंनि गेजेरजों बुङो दि जुदि गुवाहाटीआव कर'नानि थासारिया बारानिफ्राय बारासिन जागोन, अब्ला गुवाहाटीआ आबुं लकडाउन जागोन। मख'नो गोनांदि थांनाय मंगलबार खालि कर'नानि थासारिखौ नोजोर होनानै गुवाहाटीनि मोन 11था वार्डखौ आबुं लकडाउन खालामदों। 4 नम्बराव दङ चीनजों दावराव-दावसिनि गेजेरजों भारतआ रुसनि मदद मोनबाय। गालवान बिलोआव मोगथाङारि सीमा ओनसोल LACआव जानाय दावराव-दावसिनि गेजेरजों भारतआ गावनि गोजाम लोगो रुसनि मदद मोनबाय। अदेबानि भारत, रुस आरो चीननि गुबुन हादोरारि मन्थ्रिफोरजों जानाय भार्चुएल जथुम्मायाव रुसआ जुथाइ हादर रैखाथि परिषदआव भारतनि अरायथा सोद्रोमाखौ गोख्रोङै मदद होयो। बेनि गेजेरजों रुसनि गुबुन हादोरारि मन्थ्रि सार्गेई लाव्रभआ बुङो दि दिनै जों जुथाइ हादराव सुस्रांनायनि जेंनानि सायाव सावरायो आरो भारतआ अरायथा जुथाइ हादराव अरायथा सोद्रोमानि थाखाय नमिनि। बेनिखायनो जों भारतनि बिजाथिखौ मदद खालामगोन होननानै रुसनि गुबुन हादोरारि मन्थ्रिया बुङो। 5 नम्बराव दङ उदालगुरि जिल्लानि डिसिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। मैया उदालगुरिनि जिल्ला बेंगिरि प्रकाश रन्जन गरफालियानि देहायाव गिख्रंथाव बेरामनि पजिटिभ मोनो, जायनि उनाव बिथाङा हादरसानि गिबि कर'ना बेरामि जिल्ला बेंगिरि जायो। रिपर्टनि बादिब्ला बिथां प्रकाशआ नेशनेल हेल्थ मिशननि 7 मावथिफोरखौ लोगो हमदोंमोन। लोगो हमनायनि उनाव 7 नेशनेल हेल्थ मिशननि मावथिफोरनाव कर'ना पजिटिभ मोनो, जायनि उनाव जिल्ला बेंगिरि प्रकाशखौ सेल्फ क्वारेन्टाइनआव दोनो आरो मैया बिनि देहायावबो कर'ना पजिटिभ मोनो। मख'नो गोनांदि जिल्ला बेंगिरि प्रकाश रन्जना जिल्ला बेंगिरिनिफ्राय स्टेट इलेक्शन कमिशननि नेहाथारि हिसाबै गभर्नमेन्ट वाइड नटिफिकेशन नं AAL 2020-9C नि बिथोन बायदियै दैथायहरजायो, जायनि उनाव पुराबि कनवारआ उदालगुरि जिल्लानि गोदान जिल्ला बेंगिरि जायो। दिनैनि सेप्ताहआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।